खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो मोनसे जिखिनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै प्लिज लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियाव दं, मैगंनि रानि होनना बबे मैगंखौ बुंनाय जायो? अपसनाव दं ए मुला, बि टमेट', सि सामब्राम, डि आलु। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि सामब्राम। नैथियाव दं, भारतनि माहारियारि गाबआ मा? अपसनाव दं ए गोजा, बि गोथां, सि गुफुर, डि गेरुवा। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि गेरुवा। थामथियाव दं, बांग्रिया सबसे बांसिन बबे हादराव जायो? अपसनाव दं ए जापान, बि भारत, सि फ्रान्स, डि चीन। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए जापान। ब्रैथियाव दं, बुहुमाव सबसे बांसिन डक्टरा बबे हादराव दं? अपसनाव दं ए फ्रान्स, बि भारत, सि जापान, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि भारत। बाथियाव दं, निला गाबनि थालिर फिथाइखौ बबे हादराव मोनो? अपसनाव दं ए चीन, बि श्रीलंका, सि भारत, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि आमेरिका। दथियाव दं, हिराखौ बबे हादरा नागिरसङामोन? अपसनाव दं ए भारत, बि इंलेन्ड, सि जापान, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए भारत। स्निथियाव दं, ब्रिटेननि माहारियारि बिबारा मा? अपसनाव दं ए गलाब, बि नारजि, सि फामे, डि दाफदिल। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए गलाब। दाइनथियाव दं, सबसे सिगां एम्बुलेन्सखौ बबे हादराव बाहायग्रोआमोन? अपसनाव दं ए फ्रान्स, बि इउरप, सि भारत, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि इउरप। गुथियाव दं, भारतनि बबे रायजोआव गरिब मानसिफोरनो फ्रि इन्टारनेट होनाय जायो? अपसनाव दं ए केरेला, बि आसाम, सि पान्जाब, डि उत्तर प्रदेश। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए केरेला। जोबथा आरो जिथि सोंथियाव दं, जिबौनि हादर होनना बबे हादरखौ बुंनाय जायो? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि आमेरिका, डि निउजिलेन्ड। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि निउजिलेन्ड।